हेल' लोगोफोर नै जोंना दिल्लीयाव दिनैसो अखा हादों एसे थान्दा जासिगोन आरो दिनैहाय खामानि मावग्राफ्रा थांजोब्बाय दा सिकिउरिटिबो दङ नै बे जायगायावहाय बिराद खम हायो अखायानो ओंख्रि गरम खालामबाय आंहा मोनानि गरम खालामबाय दा थांनानै जाहैनोसैल' जाहैनि अखा हादों बे जोंनि अफिस स्कुल खोमसि जाजोब्बाय बन्द' खालामजोब्बाय मेन लामा खाथियावनो मानसिफोरा ये दाख्लै CBSE क्लास 10 बेवहाय 95% पास जानाय बिसोरो 95%। अखा हाब्लाल' थान्दा जायो अखा हाब्लालाय जा गरम एबार थान्दा जानो हासिगौ अखा हाबाय नालाय